अमा बेदर सेरसेयाव 3जौ सेरसेयाव 3जौ बेसेबांथो जाखो अमा बेदरनि दामालाय सेरसेयाव 3जौ दे फुवासे हरदो मागोनि दिनावबो फुवासेल' लांथारो नामाब्रा लांबाव फिसा न'खराव बोराय बुरै सानैल' दङ आरो नोम्बैना हाथायानो गैला बेदर सावसुबनो बेनिखायनो आंल'सो हारसिं जायो ने फिसा फुवासेखौनो हरदो दे अब्लालाय ना बेदरा फिसा फैसाखौनो लाबोनो बावबोबाय आं दे गाबोनफोर होफैनोसै आं दे जागोन आबौ गामियाव अमा बेदर बुथार जामारालै मानसिफोरा बाखिल' लाङोब्रा बा माथो सन्थला अमा फानदोंलै अमायालाय लकेल जाखो ना फार्मनि जाखोब्रा हा सन्थला सोर जाखोब्रा आंनि नाम मिन्थिलायनाय थै साला टफिखौ नागिर मारनांसिगोनलै बहा दं माथो जाखोब्रा टफिया मा रावबो सिनायाब्रा आंखौलाय ओइ आं सोर बेखौ मानो नांगौ सेरसेयाव बेसे अमाया सेरसेयाव 300 थाखा मा एसे बुरजा दामलै हो हिरा फानदोंना सना फानदोंब्रा नोंलाय लावथाय बेंग्रा सना रुपा डायमन्डआलाय मायाव उदायो हिसाबाव सना रुपाया थाइसे थाखायाव मोननायसो जानांगौमोन मिन्थिबाय अमा बेदरासो दाम जानांगौमोन सेरसेयाव 1000 मानो होनोबा अमा बेदरखौ जायोब्ला उदै बुङो गोथाव मोनो मिन्थिबाय ना लावथाय ओइ सन्थला मा लावथाय होनलाबायखोब्रा आंखौलाय दालाय लावथायखाय लावथख्रा नङा होमबा बेनिखायनो लावथाय होनबायब्रा बुरबक आं टफिरामसो टफि गोमाबाय आंना टफि लावथाय मुरा सोरब्रा हा गोदाव सोराव टफिराम नाम दालालै नोङो बेदर लांनोबा लाङाबा था बाप्पावै आंलै टफिराम आं मारै बुजायबावनोब्रा नोंनो थांलै गावबागाव लामा साला मा खालामबावनांगौ जाखोब्रा टफि गैयिनिफ्राय जारला जाबायलै जानाय नंला टफिखौ नायग्रोहैमारनांसिगोन मा नुवाखै नामासै थोद साला दुमफाव नोंसो खर'आलाय मा जाखोसै टफिराम नोंना आंखौ टफिराम होनदों नों दुमफाव हाबाब टफिरामखौलाय टफिराम होनाबालाय माथो बुंनांगौ जाखो ना खफ्रिराम होननांगौ जाखो माने मानसिफ्रा आंखौ रावबो सिनायालै नोंल' आंखौ फार्स्ट टाइम सिनायबायलै दुमफाव नोंल' बयबो आंखौ सोर होनना बुंबाय थायोमोनलै नोंखौलाय माने सिनाया जानांगौ जाखो गोदाव सोराव माबालै टफि गोमा जानायनिफ्राय मानसिफ्रा आंखौ बायदिसिनासो नाम दोनसै रावबो टफिरामखौनो होना बेनिखायनो नोंखौबो सिनायनाय नङा सानदोंमोनब्रा दुमफाव नोंखौ सिनाया जाबाय हा बेदरालाय बेसेबां दाम बांद्राय नङालै सेरसेयाव 300 आयौ एसेबां दाम नोंहा बेखौनो दामसो होननानै बुंदों सिमेन्ट हाथायाव 400 जानानै दं मिन्थिबाय सिमेन्टआव औहाय रायजोफोर सिमेन्ट सापरियाव बेदरनि दामा 400 नोंसिनि जायगायाव बेसेबां देलाय कमेन्ट बक्सआव गावबागाव डिस्ट्रिक्टनि नाम लानानै बेदरनि दामखौ लिरनानै हरलाय ओइ सन्थला दुमफावनो बेसेबां नांगौ एसेबां बेदर हर दे आं होगोन फैसाखौ नंमारगौथ' ओइ दुमफाव नुबाय सन्थलाया आंखौ सिनायबावा आंखौ लावथायसो बुंदों दानि बियो बांद्राय जौ लोङो नालाय मेगननि पावाराबो खमायबाय बेनिखायनो मानसिफोरखौ सिनायला दुमफाव माबायदि बुंथारोब्रा फालांगि मावनायनिफ्राय जौ लोंनो गारबायब्रा आंबो एसे बारा खोथा बुंनांला दे दुमफावखौ नेहोबाय थानांला दे बेदर हरदो दे बेदरा सेरसे हर मा सेरसेल'ब्रा सेरनैखौनो लां दे सेरनैखौ आं होगोन ना फैसाखौ ओंहाय नोंनिफ्राय बेदर लांनानै उनावहाय बदनाम मोननो आं गोदो बिनो बेदर बायनानै होनो मोनखांबाय आंनिफ्राय बेदर जाखांबाय होननो नै लाङा मा थां टफिराम नोंनि बेदरखौ टफिराम मार नामाब्रा इलाय माथो बेलेग नुथारदोंब्रा मानसिखौलाय बेलेग नुदों आंबो मिथिगौ बेनिखायनो टफि नागिरगासिनो आङो बहाबाफोर आंनि टफिफोर गोलैना थानाय नुदोंबा खनखांदै दे सन्थला बेदरा हरदो सुनि आं आरो मोनसे खोथा ओइ टफिराम बिथिं फैलाय दे मा खोथा बुं मालानिफ्राय खर' जरायलायनाय जाखोब्रा बिसोरलाय माबाय टफिराम जोंहानि आइ आफामोना नोंखौ आंनि बयफ्रेन्डसो सानबाय मिथिबाय नोंखौ जोंहा न' ओंखाम जानो लिंहरगासिनो नंगौ नामाब्रा मोजां खोनालायथारदों माथोलै मोजां खोनादों होननानैसो बुंदों नोङो आंहा इसेबां जारला मोनदों आरो मालाथो थांनांगौ ओंखाम जानो दे खोन्था गाबोन मागोबो ना गाबोन थांदो आरो जायो है बैसोलाय माथो टफिराम दुमफाव मोनसोलै मा खालामदोंलै टफिराम
थफि नागिरगासिनो दङ लै थफिफोर बहाबाफोर गोलैना थानाय नुदोंबा खनखांलाय बमब्र आं एसेबां लासिंसिं खर' लाव मुराखौ लाना गिदिंबाय थानो हालालै खर' लावमुराखौनो लाजिबाय मालाखौथ' लावमुरा मानसि दं रावबो लाजिया नोंहालाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा हा दुमफाव मा लांनो फैदोंब्रा बेदर लांनो फैदों मागोनि दे दस्ति दुमफावनो बेदर नांगौनो दे सेरसे सुनानै हरदो फैसाखौ आं होगोन दुमफाव दिनै बेदरानो बेदर माथोलै माने आंबो दुमफावनो बेदर सेरनै बायनानै होदों नोंलाय मानो दुमफावनो बेदर बायना होनांगौ जाखोब्रा गोसो जादों बायनानै होदों माथो जाखो आइ बांद्राय फैसानि दुगा खिथिदों नामाब्रा आइ दस्ति देलाय सेरथाम बायनानै हो दुमफावनो सेरथाम नों सेरथाम बायोबा आं सेरब्रै बायगोन दे सन्थला सेरब्रै जु नों सेरब्रै बायोबा आं सेरबा बायगोन नों सेरबा बायोबा आं 6 केजि बायगोन ओइ सन्थला 6 केजि सु देलै दे सानैबो सेरबा बायनानै होदो दे 10 केजि सुनायसै आं आइला मा होनदों हा सासेयावनो सेरबा बायोबा हा बेलेगफोरा माखौ बायगोन हा सासेयाव सेरबा नंबावासैलै 10 केजि दुमफावनो थाखाय 10 केजि नांगौनो बा दुमफाव इसिबां अमा बेदर जायो नोङो बेनिखायनो साइस गैया बाइस गैया फुंदोंलै नों बुगाव मोदोम आखाइ गन्थं समानो सिख्ला मानसियानो इसिबां अमा बेदर जायो नामाब्रा हा मा आंखौ साइस गैया बाइस गैया होनदों नों मा दुमफाव नंगौ खोथा बुंनायखाय आलौदों नामा आलौनायनि खोथा नङा हा मायाव आलौदों नों जेराव सानदों बेयावनो आलौदों आरो देलाय खोन्थालाय आं मा सानदों हा मायाव आलौदों देलाय बुंलाय नों जि गोसो सिङाव सानगासिनो दं बेयावनो आलौदों आरो हा बानलुआलाय खुगानि अनगा मायावथो आलौवोब्रा बानलुआ खुगानि अनगा खिथौआवबो आलौवोलै दालाय नङा रायजोफोर बानलुआ खुगानि अनगा खिथौआवबो आलौवोथ' बुजिदोंबालाय मानोथो बार होनो होबाय थादों आंखौ हा दै सासे मानसियानो 10 केजि मोनो नामा हा गासिबो जानांगौ गामिनि मानसिफोरा गासिबो अनलायलायना रानलायलायना जानांगौ बा सासेयावनो 10 केजि लांनो ओंखारलाबायग्रालाय हा आं लांनो ओंखारदों नामा बिसोरसो आंनो बायना हरनो नागिरदों दा आइला सिख्ला मानसिखौ 10 केजि बायना हरनो नागिरदों नामालाय आंनोबो हरदोब्रा सेरसेबाबो जागोन आङो दरखार गोलैयाखैबालाय सासेयाव सेरसेल' मोनगोन सेरसेनि बारा मोना मिथिबाय गामिनि अमाखौ मा न'खरसेयानो बुरजा जाजोबबा बाखिफोरालाय माखौ मोनजागोन दे दस्ति सेरसे सु दुमफावनो सेरसे आंनि सेरसे आंनि थाखायबो सेरसे औ बिदिनो बयबो रानलायलायना जानांगौ गामिनि अमाखौ बयबो मोनजानांगौ थोद अमा राजा आंहा दुमफावनोसो होगोन आंबो दुमफावनोसो होगोनलै होद सोरनो होयो ओइ सन्थला दे सुदो आंनोबो सेरसे बा माथो बिराद भिरथारलै हा सेरसेयावलाय बेसेथो सन्थला 300 थाखालै 300 दे होमबा सेरनै हर गामिनि अमा बेदरा एसे मोजां जायो टाउनफोरनासो बारा मोजां जाया थोद मा थाम्फैफोरबायदि दावराव जायोब्रा मा जाखो ओइ नारजि बुदां न'खरसेयाव सेरनै बेदर मोना सेरसेल' मोनगोन मिथिबाय बा मानि गोदान रुल जालायखो बेलाय न'खरसेयावनो सेरनै बेदर जायोब्ला माखासेनो बाहागोआनो थोनाय नङा बेनिखायनो सेरसेब्रा न'खरसेयाव खोथाखौलाय नंगौखौनो बुंदों गामिनि बेदरबाथाय बयबो जानो लुगैयोना गामियाव फिसिनाय अमाफोरा मोजां जायो दे जेबो नङा सेरसेखौनो हरदो दे आं फार्स्ट फैग्रोदों आंसो फार्स्ट मोनग्रोनांगौ दे सन्थला ओइ खोनाबायना आं फार्स्ट फैग्रोदों आं फार्स्ट मोनग्रोनांगौ दे फारि बयनोबो होगोन दे आयौ बाला अमा बेदरखौनो जि सैमा बायदि जमखाबाय नै दानाबा दाउसो देलाय मोनफैलायबाय अमा बेदरखौ मोनामसुनो अंनो आयौ बाला माबायदि बुंखायो बे लावथाया आं बेदरखौनो जायो बेदर जायै मानसियालाय बे बेदर फाननाय जायगायावलाय माथो खालामफैदोंब्रा गामियाव बेदर बुथारनायखौ नायनो फैदों आरोहाय सोरबायदि मानसिफ्रा बेदर लांफैदों होनना नों बेदर जाया हा नोंखौ माथो आं नुदोंलै खेबसे दाउ बेदर जानाय आंबो नुदोंब्रा दाउसो देलायखौ दाउ बेदर जानाय आंबो नुदोंथ' जों सानैजों खेबसे जेलाव थाबाय जानाया दाउसो देलाय दाखालि पिकनिकआव जानाय नुदोंथ' आरो दाउसो देलायखौ आंबो आंलाय दाउ बेदरखौसो जायो दा अमा बेदरखौ जायाना आङो मालाय दाउसो देलाय दाउ बेदरा दाउ बेदर नङा नामा हा अमा बेदराल' अमा बेदर नामा होमबाबो अमा बेदरा एसेबां असाइस जानो थाव होदोहाय बे दाउसो देलायखौ गावहा अमा बेदर मोजां मोनाबानो मालायखौबो बिदि बुंग्रा हो
अमा बेदरा मोजां नंखाया होमबाबो देहानि थाखाय गाज्रिखा बुंनो थाङोब्ला अमा बेदरखौ जाबावनांगोनसो दाउ बेदरखौनो जा देलै दे सन्दला माथो आन्दायबाय थाखो दे बेदरफोरा सुदो औलै दा भेलागुरनि न' बानायहैनांगौ साजायनांगौ दे सुनोसै आं बयनोबो सेरसे आंनोबो दे सेरसे माथो नोंलाय अमा बेदर जाया आं जायाखैमा आइ आफामोनासो जायो बिसोरनि थाखायसो लांनो फैदों आं आयौ रोंलां बे मानसियासोखौ आं दावसो देलाय लाइनाव गसङै थां दे बेदरफोरा माबार हरदो दसे उनाव दा बेलागुरनि न' बानायहैनांगौ ओइ हांग्रिबान्दि बेदर मोनजाफेरि नै लाबोबाय आं बेदरखौ आइला सोर बानायब्रबखोब्रा बेखौलाय दरसेल' बेदर लाबोनायखौनो बिराद दाय जाथारबाय नामा नों अमा राजा बेदरखौ आंल' जायो नालाय आफा आइला माथो टफिरामनि टफिखौसो गाननानै दंलै मानसिया टफिरामा बेखौनो फाग्ला बायदि नागिरगासिनो सुगाय बिनि टफिखौनो गानगासिनो बियो एक मोजांथार मोनदों आं गाननो ओइ बेटा खुरु जागोन हामा गाननाङा टफिरामनो है थां टफिखौ हामालै हामा खर' लाव थख्राफोरनि टफिखौ गाननो हामा नोंनावबो खानाया गोमाजोबगोन मिथिबाय थां आं फिथा सावनोसै थां टफिरामनो टफिखौ है थां आंनि नाम लाबाय फैबायबो नै आं होद साला नोंसो आंनि टफिखौ गाननानै लादों आंहा नागिरगासिनो बेखौनो होद हामा बेटा बिदि बुङो हामालै बेसो आंनि लाखि टफि आं बेखौसो गानगोन थायो जोनोमनिफ्रायनो गानबाय आं बे टफिखौ बेनिखायनो गारनो हाया हर टफि आंनो गस्लाखौबो सोलायनोसैलै अमा राजा आंनि गस्लाखौ गाननोसै आं दां सोलायदो ओइ हांग्रिमोनदि बेदर रायख' बेदरा आंखौसो बेदर रायख' होननानै बुंदों नों नै बेदर संबाबो जाहोथारहां नोंनो होआनो आं बेदरखौ दां मा खालामै थां बेटा टफिखौ मानो हरनो होनाय दे आं गान मोना टफिखौ मानो हरनो आं टफिखौ हिनजाव थां माथां मा बुंनाय जादों बेलाय हिनजावफोरासो माबा मोनसे नांगौबा बुदुं बादां जाबाय थायो आच्छा बेटा बे बेलागुरखौलाय सोर बानायखो बिराद मोजां जादों माथो आं बानायदों आरो सोर बानायनांगौ जाखो बेटा बेफोरबायदि दारायलाय खाब्रां खुब्रां दैब्रांब्रां मानसिफ्रा माबा मोनसे सोंबा मोजाङैसो रिप्लाय नांगौ मिथिबाय जियानो जादोला गाबोन फुङाव थाब सिखारनानै बेलागुरखौ सावदो दे बेटा मिथिबाय बेटासना आंनि जिउ बाप्पावै मोजां जामारदोंथ' आरो बेलागुरा बा गावनि गुबै महराव फैफिनबाय माथोलै टफिराम साला गैयाबो गैया दोंसिब गैमारालै खानाया होद बाखि जियानो जादोलालै आं बेलागुरखौ बिराद फसायबायलै लांसै आं बेलागुरखौ थांसैलै आं थाथ'दो नोंस्रा आंबो फिथा सावनाय लावदुम सावनाय बेफोरखौ एसे लाहार फाहार खालामैनि थोदो बेटा जोंहाबो लाहार फाहार खालामैनोसै जानाय लोंनायनि मा आं हिनजाव नामा जामारालै र' सल'खौबार उननि खन्द'खौ गाबोन नुसिगोन टाक नेनानै थाबानो जाबाय बाय आरो मागोनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय स' जोंना बर'फोरना मागोआ गाबोनसो नङा होमबा स' गाबोन नुसिगोन मागोनि स्पेशेल एपिसडखौ बाय लोगोफोर